सांग्रां जा गुफुर हालामनि रायजो राजाफोर लोगोसे सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोर सांग्रां जा गुफुर हालामाव थाखानाय बायदि बर'नि इउनाइटेड निउज बिथांमोना रायजो राजाफोरजों सान हर खस्थ' खालामनानै बुहुमनि बर'फोरनो फोरमायनो हादोंमोन दैदेनगिरिफोरनि खोमायाव सोदांनो हादोंमोन दिनैनि समाव 41 था गामिया मुं मख'जानाय लोगो लोगो बिथांमोननि चेनेलआ मानो थाखाय बन्द जादों मानो थाखाय भिडिअ हगारनो हायाखै बिनि थाखाय आं खावलायो रायजो राजाफोरनि खाथियाव सांग्रां जा गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा अबे जायगानिफ्राय एसेबां बारहुंखा फैदों जोंनि बर'नि मोननैसो निउसआ गुफुर हालामाव बिश्वनाथ जिल्ला सनितपुर जिल्लायाव फैनानै ओरैबायदि दोहौ बार बिथांमोना खस्थ' खालामफैदों बिथांमोना रायजो राजाफोरनि खाथियाव फैदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों नाथाय बिथांमोनहा सिगां बहा दंमोन रायजो राजाफ्रा गाबदों रायजो राजाफ्रा फोथायनो हायाखैमोन जाहाथे सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव हाबगोना हाबा दिनै 41 था गामिया मुं मख'जादों आरो जायफोर बिथांमोना बिटिआरआव मुं मख'जायाखै बिथांमोननि गामियाव थांनानै मानो मोननैसो निउसफ्रा भिडिअ खालामनो हायाखै एक्सएनडिपिफोरनि खाथियाव थांनानै मानो भिडिअ खालामनो हायाखै आरो लोगोसे आं खावलायो दिनैनि समाव जायफोर जोंनि बर'नि मोननैसो निउस बिथांमोना गुफुर हालामाव सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव फैनानै भिडिअ खालामफैदों जोबोद गनायथाव नाथाय बिथांमोना सोरबा आबसुनि समाव सारनायाव बेमार जानानै दिनै न'खरनि सोरलां बोरलां बिथांमोननि न'आव थांनानै माने भिडिअ खालामनो हायाखै बेलथिनि समाव सारनायाव जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खराव थांनानै भिडिअ खालामनो हायाखै एनडिबिनि जायफोर मुंख्लं जानाय जोबथेसालियाव थानाय सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बिथांमोननि न'खराव थांनानै भिडिअ खालामनो हायाखै प्रमद बर' जिन्दाबादखौ मानो थाखाय बिथांमोना सान हर दामनो हादों जायफोर जोहोलावफ्रा दिनै जोबथेसालियाव दं बिथांमोननि थाखाय भिडिअ खालामनो हाया मोननैसो चेनेला नाथाय जाय बिथांमोना मोननैसो चेनेला बारजों अबे बारा बुनानै लाबोखो गुफुर हालाम बा सनितपुर बिश्वनाथ जिल्लायाव जा बुंनांगौ जेबो गैया नाथाय माखासे गारबोनाय समफ्राव गुफुराव थाखानाय इउनाइटेड निउसआ रायजोनि जानानै समाजनि जानानै सोरबा एक्सएनडिपिफोरनि जानानै भिडिअ सान हर होदोंमोन बिथांमोनखौ दिनै 41 था गामि हाबनाय लोगो लोगो दिनै रायजो राजाफ्रा नांला नामा दिनै बर' समाजनि गेजेराव नांला नामा बिनि थाखाय आं खावलायो 17 बोसोर आरो 3 बोसोर बर'आ गोहो खुंथायखौ गावनि माखासे खुंथायजों खुंबोदों 17 बोसोर आरो 3 बोसोर 17 बोसोराव दोनथ'बाय 3 बोसोराव रायजो राजाफोरनो मिथिं दावथिङाव दानि गोहो खुंथायाव थानाया मा आसा होदोंमोन नाथाय जों दिनै माखासे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनो ससियेल मिडियायाव जों नुयो जायफोर समाजनि गेजेराव माखासे लामानि जेंना स्कुलनि जेंना मेडिकेलनि जेंना मानो थाखाय बिटिसि बिटिआर आरो दानि गोहो खुंथायाव जायफोर मिथिं दावथिङाव रायजो राजाफोरखौ आसा होलांनानै नेनानै दिनैसिम जायाखै बिनि थाखाय जों दिनै नुयो माखासे चेनेलफ्राव आरो माखासे मोननैसो चेनेल दं बिथांमोननि खाथियाव बर'नि थाखानाय मोननैसो निउसाव जेब्ला रायजो राजाफ्रा सोरबा दैदेनगिरिफोरनि खाथियाव मेसेज हरनो थाखाय माखासे निउस चेनेलखौ लिंहरनानै खोथा बुङो बुहुमनि बर'फोरनो फोरमायनो थाखाय भिडिअ खालायो नाथाय मोननैसो चेनेला दानि गोहो खुंथायाव थानायफोरखौ गाज्रि मोनजानो गिनानै बिथांमोना रायजो राजाफोरनि भिडिअ फुटेजखौ होआ मा जाहोननि थाखाय लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव 41 था गामि हाबनायाव बबे बारजों फैनानै मोननैसो चेनेला प्रमद बर' जिन्दाबाद प्रमद बर' लं लिभ दिपेन बर' लं लिभ बेबायदिखौ जोङो जोबोद खोनासंनो मोजां मोनदों नाथाय मोननैसो चेनेला बुंनो हागोन ना हाया जायफोर जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि न'खराव थांनानै भिडिअ खालामनो हागोन ना हाया जेब्ला आबसुनि समाव सारनायाव जायफोर आर्मि पुलिसजों बुजानानै अबेया जोबथेसालियाव लांजानानै दिनै मावनानै जानो हाला बिथांमोननि न'आव थांनानै मानो भिडिअ खालामनो हायाखै जायफोर मुंख्लं न'खर मानो थाखाय भिडिअ खालामनो हायाखै आरो जायफोर दिनैनि समाव 41 था गामिया बिटिआरआव मुं मख'जादों आरो जायफोर गामिया मुं मख'जायाखै बिथांमोननि गामियाव थांनानै मानो भिडिअ खालामनो हायाखै रांबानो जों नुयो बिटिसि बिटिआरआव 20 बोसोर गावनि गोहो खुंथायाव थासेयावबो दिनै मानो थाखाय आन्दोलन खालामनो गोनां जादों जाहाथे बै मोननैसो चेनेला जेरै प्रमद बर'खौ जिन्दाबाद होननायनि उनाव उननि समफ्राव रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौ समाजनि खामानि मावनांगौ अबेबा जायगायाव स्कुल लुफुंनांगौ अबेबा जायगायाव मेडिकेल लुफुंनांगौ
अबेबा माखासे थांलाय फैलाय दालांफोरनि जेंना, फरायसाफोरनि जेंना, समाजनि जेंनानि थाखाय मोननैसो चेनेला साननैसो सिगां बारहुंखाजों बारबोनानै सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर जेरैबायदि ओरैबायदि दोहौ बारजों बार प्रमद बर' जिन्दाबाद रायजो राजाफोरनि गाबनाय, रायजो राजाफोरनि माखासे खुद्रिनायखौ नुनो हादों। नाथाय बांसिनै जों माखौ नुदों? अबे गामिफ्रा बांसिनै थालांजादों, अबे गामिया बेसेबां जेंना, बेखौ मानो थाखाय दिनै जोंनि मोननैसो चेनेल लाबोनो हायाखै। बेनिखायनो आं खावलायो 17 बोसोराव दिनै गाबनो गोनां जादों, 3 बोसोराव गाबनो गोनां जादों जायफोर रायजो राजाफ्रा जोंनि बर' गामियाव थाखानाय बायदि माखासे स्कुलनो, मेडिकेलनो, कलेजनो, लाइननो, लामा हान्थिनायनो बेबायदि माखासे दिनै सान हर जोंनि बर' समाजनि गेजेराव गाबनो गोनां जादों। जाहाथे जेरै BTC बिटिआरआव जायफोर 20 बोसोर गोहो खुंथायाव थाबोनाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे मोननै जिल्लाया बेबायदि गाबनो गोनां दाजाथों। मोननैसो चेनेल सालायगिरिफ्रा दानि गोहो खुंथायनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मोनजानो गिनानै रायजो राजाफोरनि बुंनायखौनो भिडिअखौ हगारा। जाहाथे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा गाबनो गोनां दाजाथों उननि समाव। जायफोर मोननैसो चेनेलखौ रायजो राजाफ्रा लेंहरो बेबायदि समाव मालाबा फैया, फैसेयावबो रायजो राजाफोरनि भिडिअखौ दानि गोहो खुंथायाव थानायफोरखौ गाज्रि मोनजानो गिनानै हगारा। मानो थाखाय दिनै इनकाउन्टार लामानि थाखाय दिनै ससियेल मिडियायाव रायजो राजाफ्रा आन्दालन खालामनो गोनां जादों। लाइननि थाखाय, सरकारि न'खौ लुफुंनो हायैनि थाखाय आरो माखासे स्कुलनि जेंनानि, फरायसाफोरनि जेंनानि बेबायदिखौ नुसेयाव दिनै माखासे समाजनि गेजेराव जोंनो बर'नि गेजेराव जोंनि बर' चेनेलफोरखौ नांगौ। बिनि थाखायनो आं खावलायो गहपुर हालामाव थाखानाय बायदि बर'नि निउज चेनेल इउनाइटेड निउज 24 निउज बिथांमोनखौ गाबोननिफ्राय भिडिअ हगारनो थाखाय रायजो राजाफ्रा खावलायनांगौ आरो बिथांमोनाबो समाजनि गेजेराव रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना फैफिननांगौ। मानो होनोबा जायफोर चेनेल सालायगिरि बिथांमोना रावनिबो नङा। मालाबा समाव दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोननिखौबो हगारनांगोन, रायजो राजाफोरनिखौबो हगारनांगोन। मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनि माखासे रंजानाय, दुखु जारलाखौ हगारनांगोन। मानो होनोबा बिथांमोना जेब्ला 41था गामि सोदांजायैयाव बांसिनै प्रमद बर'खौ सोमखारिनाय, फरायसा आफादखौ सोमखारिनाय बेबायदिजोंसो जायफोर सोमखारिदा गैयाबा हयथ' दिनैनि समाव 41था गामियाबो रायखांजानाय नङामोन। बिनि थाखायनो सोरबा बखिग्रा, सोरबा बुंग्रा, सोरबा मोजां मोनग्रा, सोरबा गाज्रि मोनग्रा थानांगोन। बुंनांगोन माखासे निउज चेनेलफोर दं बिथांमोननि थाखाय रायजो राजाफोरनि बांसिनै बिथांमोना भिडिअखौ हगारो। बिनि थाखाय दिनै सोरबा दानि गोहो खुंथायाव थानाय बिथांमोना थेनथ'नो हाया, बिथांमोना मोजाङै उन्दुनो हाया, बिथांमोना माखासे गावसिनि खामानि मावनायफ्राव साबधानै मावनो गोनां जायो, बिथांमोना एलार्टै मावनो गोनां जायो। बिनि थाखाय गुबुन गुबुन माखासे चेनेलफोरखौ बिथांमोना दमन खालामनो हायोबा जायफोर दानि गोहो खुंथायाव थाखानाय आखान्थि निउज चेनेल मोननैसो दं बिथांमोना जाहाथे गावसिनि चेनेलखौल' बर'नि गेजेराव दोननो हायोबा बिथांमोनखौ हर सान बाख्नायनाय, बिथांमोनखौ रंजानाय अरायसम नुगोन। नाथाय माखासे चेनेल दं जोंनि बर' रायजो राजाफोरनि जानानै माखासे सान हर खस्थ' खालामनानै समाजा मा माखासे दुखु जारलायाव दं, फरायसाफ्रा मा दुखु जारलायाव दं, जायफोर दिनै हांमा सुरै सुरै बेमारजों थानो गोनां जादों, जायफोर जोबथेसालियाव थानाय न'खरा दिनै हांमा सुरै सुरै थानो गोनां जादों, माबा मोनसे फोरमायहरनो थाखाय दिनै जोंनि बर' निउज चेनेलनि गेजेरजों नुनो थाङा। आरो जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननि न'खरफ्राबो माबा मोनसे फोरमायनो सानो नाथाय रावबो थाङा। बिनि थाखाय आं दिनै खावलायो साननैसो सिगां जोंनि बर' मोननैसो निउसआ बारहुंखा बार सोनाबनिफ्राय सानजाहा लाबोजादोंमोन बारजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला। जायफोर बारजों लाबोजादों बिथांमोना जाहाथे उननि समाव हर सान रायजो राजाफोरजों थागोन ना थाया बेखौसो मोनसे सोंलु। बिनि थाखाय आङो जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आं खावलायो गहपुर हालामनि थाखानाय इउनाइटेड निउसआ गाबोननिफ्राय भिडिअखौ लाबोफिनोब्ला जोबोद मोजां जागोन। आरो रायजो राजाफ्राबो खावलायनांगौ बिथांमोननि चेनेला फैफिननांगौ। अरायसम रायजो राजाफ्रा 41था गामि हाबनायजों रंजाबाल' जानाय नङा। 17 बोसोर आरो 3 बोसोराव सरकारि न'खौ लुफुंनो थाखाय गाबनो गोनां जादों,
मेडिकेलनि थाखाय गाबनो गोनां जादों, स्कुलनि थाखाय गाबनो गोनां जादों, लामा हान्था आरो लाइननि माखासे कलेजानो जा मेडिकेलानो जा दिनै गाबनो गोनां जादों। जाहाथे सनितपुर बिश्वनाथ जिल्ला ओरैनो बिटिआरआव गामिया रायखांजानानै माखासे जौगानांगौ खामानिया जाहाथे उननि समाव रायजो राजाफ्रा गाबनाङा। गुफुर हालामाव जोंनि मोननैसो निउसआ प्रमद बर'नि खाथियाव खावलायनो हागोन ना हाया? बर'नि दावहाया, बर'नि जारिमिना गिथाव बाथाव न' बां सावजानाय, थैजों माखासे थैनि बाना जानो गोनां जानाय गुफुर हालामाव माइ दै सिलिंखार जानाय, बिमा माहारिया जिनाहारि जानाय, बेफोरखौ मोननैसो साननैसो सिगां बारजों बुजालांनाय बा बारजों बुबथिंना लांजानाय बिथांमोनहा मानो थाखाय गुफुर हालामाव साबसिन जानांगोन होननानै प्रमद बर'नि खाथियाव खावलायनो हायाखै?